Holy moly guys. Oi. 37 निफ्राय जोङो स्टार्ट जादों। अब्ला जोंनि ओंखारनाया नैबे जायगानिफ्राय स्टार्ट जायो। बे जाहैबाय माख्रा खाना माख्रा दै जों बेखौ नावजों बारनानै थांगोन। बारनांगौआलाय बेनोसै नै with the नाव होनना बुंदों नाव। ओमफ्राय नोङो माथो खालामनायखो? दे थिखांदो। बेनोसै नै बिराद सान्दुं दोनै ओमफ्राय दैयाथ' एसे लैबाय नैबे खाना माख्राया माने जों थांगोनाबो बेनोखा नैबे खाना माख्रा दैनि एखेबारे खर' ओरै साहा नेनाय बायदि नेथ'रा होबाय नै हगारजेनबाय नै थांदोलै जेबो नङा फैसा होखानाय नङामोनदां नों नै गाइस दावा लाखाबाय मावबाय 18 केजि लाखाबाय गाइस 18 केजि मानसियालाय माबाल'खा रुगोनबो एवगोनबो सावगोनबो बाथोनबो मानसिया साबाल'खा मावखावना सिन्था खालामदो रायजोफोर साबायाव 18 केजिब्ला मा बेयो मुझे जाम ना হয় आय होमब्ला बादुबाय कालार होदलायनायनिखा नावाबो नावखौथ' बारखांबाय अब्ला नाव बारखांनानै बे फिसा फिसा गोसानानै थानायफोरखौ एसे सालाय सोमनांसिगोन दिनैथ' उफाय गैया ओमफ्राय जोङो थांनांगौआ नै ओरै गन थुना खादोंलै नै लामाखौ दिन्थिखादों नै दे बेजों सालाय दे ब्रादार नैलाय ओरै ब्रादार बिखुआ मा लोमजाहां मोनदों ना माथो दिनैलाय ब्रादार बिखुआ लोमजाहां मोनदोंनो जों साब्रैसोल' दे थांगोन ना एसके बड' ब्लक दं ओमफ्राय सासे आदा रुबेस्वर होननाय दं दे दा दिन्थिगोन आं दैया हनै लोमजोबबाय बोनो हानाय ना हा जोङोलाय Come on. Oh my god. मा जानांगौ बिदिजों गारिया गैले हाबाय नै लाइन बारबायमोन इसेन्थाय बारानोसो जासै अब्लाबो थांबाय थानि माने जोंनि थांखियाव थांबाय थानि आरो जों थांखिया होमब्ला सालायगासिनो दं नै न'आव गैले गराय गोनांलायखा नै गराय बायदि खानो ने बाइकआ बेसेबांनिफ्राय स्टार्ट जादों बेसे गोलाव देखायब्रा दा 37 निफ्राय जोङो स्टार्ट जादों 37 रिलिफ केम्प मोनहां जाबाय बेखौ बारनानै थांगोन बेनि जिंजोंनो आफादत्त लामा देग्लायसो बानायनाय नामा ना सिगांनो दंमोन दा खिन्थु लामा मोजाङामोन सिगां दंमोन माने लामाया बान्दो बानायनो दा मानसिफोर लायस'नायखाय बे लामाया एसे मोजां अबस्था थांजानाय अबस्थायाव दं आरो बोथोराबो मोजां नै ओंखाम जानो मेंबाय ओमफ्राय बैलायनो बेयावनो एसके बड' ब्लक ओमफ्राय उनाव गाखोदों आदा रुबेस्वर लामाथ' बानायगासिनो दङ नै लोगोफोर बेयावथ' कालभार बक्सबो होबावनायसै नै अके जिखियानो जाया मानो डेभेलपमेन्ट नांगौ जिखियानो जाया मानो रायजो राजाफ्रा एसे खस्थ'निफ्राय बासायनांगौ बुंनाङा ब्रादार नंगौ माने खस्थ'मोन दैबाना जायोबा दै थांलाय फैलाय जायो बाइकआ थाथ'नांगौ जायो स्टार्ट जंगल शुरू हो गया खाओ बाफेलो स्मॉल कैमेल होली मोली गाइस बिसोर ट्रेनिं गैयालै हाग्रानि मोसौफ्रा टाउननिसो ट्रेनिं दं ओमफ्राय बे केयारफुलनोलै लामायाव एसे बि केयारफुलाथ' जानांखागोन हाथी माबा माबि बिदिनो वाइल्ड एनिमेल्स हाग्रानि जुनारफोर थानो हागौ बाबु रानि आबै थारलाबायनो हागौ आरो स' बिउटिफुल वालपेपार बायदि नुलायबाय लोगोफोर नै वालपेपार स्क्रिनशट मारिनानै वालपेपार लादो दिस इज नेचुरेल बिउटि अफ द चिरां डिस्ट्रिक्ट अफ द एन्ड लन्डन माने दा लामा गेजेराव एसे रेस्ट जेरैबो गोथां दे नै माने नैबे लामायावल' एसे लांदां नायसाय बेनिफ्राय जार्मनल' मोनांजोबखायो ओमफ्राय आसलफोरखौ दा माने जोंनि दिनैनि ग्रुपखौहाय नायदो दे बेयाव आं होनायसै बिखु बसुमतारी खावब्ला ओमफ्राय एसके बड' ब्लक ब्रादार ओमफ्राय दिनै सासे गोदान बिदा लोगो मोनदों दै समनि थान्दै इउटुब चेनेल नोंथांमोना सापर्ट खालाय समनि थान्दै आरो माने आदानि नामा रुबेस्वर वारि
औ रबिस्वर वारि होमब्ला जों थांबावनि थाब थुब थांनानै फैनि माने बारा खेला गेलेजानो लामा गेजेरफ्राव एसे माबा माबि थानो हागौ मेगना बाला हाबजोब्बाय आंनिया चलो ओमफ्राय हाबि हाबहोजोब्बानो नोगोद खादा मालाय नै हेन्ड ग्लभ्स दंलायो खामजानो गिदो नङाला गोसोनायजों नागारजागोनलै सानखोना माखो नोंलाय बादा हग्रा दंना होबाय जोंब्ला नै डिउरा लाइफ गोगोमखा गारिया ओमफ्राय नैबो आं नोंथांमोननो दिन्थिनोलै गराय गोनांलायखानाय माने गराय बायदि स्पिड खारनो हायो बे गारिया दिस इज TVS कमार्शियेल गारि वाव लोगोफोर मोनथ'यो ना मोनथ'वा जेबो हमनो हाया जों माने महरालाय सोलायफैबाय नै महरालाय सोलायफैबाय माने दैलामबारि मोनफैबाय नै माख्रा दैनि दा समायना महर गोथां गोथां नायदो नै नोंखौ ना गिरे सना हाब रमान्टिक गोरों आरो नोंखौ ना गिरे एफा बाथाबमो औ मा katawa जे मोनहां मोनहां जाबाय मोनहां ओमफ्राय बेखिनियावनो ओरैबायदि समायना लोगोफोर नै नै ग्रिन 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 गोथां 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 नै वा जेबो दाबुं दे सिरि नायलाथों दे गोसो होनानै दे नैबे समायना जायगाखौ जेबो दाबुं दे नों बुंलाबायलै डिं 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 स' बेनोसै नै लोगोफोर जायगाया माने दै जिरि जिरि बोहैनाय नैबे जों बांद्राय साहा थाङाखिसै आरो एसे उसुबिदा दं साहा माखासे खामानि सोलिबाय थानायखाय माने जों साहा थाङाखिसै आरो नैबे नायदो नै बे भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय मोनसे दै औ नै माबायदि ब्र जायगाया ओरैबायदि मोजांखा औ बहुद नायनो एक्साइटेड जाखादोंमोन आं दा फैना जोबोद गोजोनफैदों आरो औ मानो होनना बुङोब्ला हाजोनिफ्राय फैनाय दैना जोबोद गुसु एसि बायदिल' माबा मा होनना बुङो आङो बरफनि दै बायदिल' बरफनि दै बायदि मा जादों मा जायगा बे औ दैखौ नायदो बेनोसै दैया साफा दै गुसु दै दुगैनो हागोन आरो आं दुगैथ'ले दिनैहाय दुगैथ'ले आं दिनै नै ओमफ्राय ओरै बे हाजो हाग्रा हाबि जाबि थाबाय आरो ओरैहाय जिरायदों आराम लादों फट' लादों भिडिअ लादों बा